बुंना बरिया फ्लाइट गाखोनाय बायदि मोनो Hello guys, hello. Gibi-gibiयावनो आंनि BM Vlog YouTube channel गासैखौ फिनसे बेसेबा गोबावनि उनाव बरायनाय जाबाय आरोना guys. थ' guys गिबि-गिबियावनो नोंथांमोना BM Vlog YouTube channel नोंथांमोना गोसो गोथारै नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना guys. दिनै माने दुर्गा फुजानि आङो थांगोन आरोना एसे नायनो इयावनो मा सिन जालाङो आरो एसे जेसांहाय नोंथांमोना देखायनो आं नाजानोसै guys. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आं बारा एसेबां ओरै गोलाव खालामा आरोना शर्टलि माने जेनेबा जिखिनियाव मा खालामो आं बेखौनो दिन्थिगोन नोंथांमोना आरो माबायदि जालांदों आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम थांखागोन नालाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना guys. आं जेसेबां भिडिअ बानायनो रोङा आरोना guys जिखिनि हायो नोंथांमोना बेखौनो देखायलांनोसै आं guys. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव जाय गोदान हाबफैमोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरोना guys. नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो guys. दाथ' सान नालाय दायो हरावसो थांगोन जों फुजायाव guys. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना जाय फुजायाव थांनानै सोर जरा बेरायदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो सोर बबाव नायदों खोन्थाहरबानो जाबाय guys. बेखिनियानो थ' guys बिदिब्ला थुदो आरोना माबायदि जायो माबायदि माइ नायलांसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुदो उन गाखोगोन आरोना माबायदि मिथिला फार्स्ट टाइम आगान जों फार्स्ट टाइम नै बानि दावबायखांबायब्ला बया गिबायलोबा Yeah, last time back. Yeah, come on. Bay lagi. Mau kau pulang dulu? Bay lagi lah. Yeah. Superstar.
cuy. Sayang. Saya tengah sini tuh udah sayang. Oh ya, gika doangnya, kesel. Wow. Tuh guys, sih pun orang ladera gaklah, oh ya, baik, masa terus banyak kro. Oh ya, gini mun baik, emang gue tuh pengen karena. Oh my god. Kakak nang beri menai. Bam, moja, Korea. Moja nah. Super. Aneh jiwan gua ngomong tuh, euy. Kakak nang beri menai. Boy gitu, Bang. Tahu nggak kas nih kayak tuh. Subasta beri menai kakak nang deui. Papa, punah. Korea flight kakak nih bejuna. Sipra tuh karena. Ikla. Wah, sangat kelar nah. Euy, pasin to paling kakak nang beri menai. Nice, Korea sa guys. Aneh jiwan gua ngomong dah guys. Tuh. Osinto भाई दा जों सिख्ला नुगासिनो आं नुवाखै जोंहा सिंगेल लानाय एकदमबारे सिंगेल थांबाय थानांगौ आरो ना मारे ब्रा इथिङाव जा आबुं ओसिन्तो आं जेबो बुङा बुंना दो बुंसे आं बुङालै हे बुंब्रा आं बुङा हे बुंथारनांगोन नों बुङा बुंथारनांगोन आं हिनजावफोरखौ नुवाखै बुंब्रा अबे हिनजावफोर दं साइड बुंथार नखयनो जरा इनि नै आं नुवाखै होनखाबाय